भटार आइडिनि नैथि खोन्दो जितु भेरिफाइ नैबेयाव जों नैबे नैथि खोलोबाव जों सोलोंगोन माब्रैहाय मेम्बार फेमिलि मेम्बारखौ जों लिस्ट खालामगोन आरो बेजों लोगोसे मोनसे एकाउन्टनि गेजेरावनो बोरै लिस्ट खालामगोन आरो बेजों लोगोसे बोरै जोङो एड खालामनायखौ भेरिफाइ खालामगोन आरो लोगोसे जायफोरनाखि माने उन्दै 18 इयार्सनि गाहायाव जायफोरनाखि भट होनो मोनाखै बिथांमोनखौ बोरै फेमिलि मेम्बार हिसाबै एड खालामगोन जों बेखौ दिनै नायनि गिबियावनो जोङो ब्राउजाराव होबाय बे सासेनि लगइन बियो आंनि लगइन बेयावहाय पासवार्डखौ होबाय बेनिफ्राय खेबसेया जाहैबाय 35270 लगइन खालामनि बे जाबाय आंनि डेशबोर्ड नैबेयाव नायनो हागोन माइ प्रफाइलखौ नायनो हागोन नैबे मबाइल नम्बर एन्ड जिमेल एन्ड सिकिउजि नम्बर बे जाहैबाय आंनि बेनिफ्राय आं जे बेयाव चेन्ज खालामा नेक्स्ट नायनि जोङो बोरै माबा खालामगोन माने इलेक्टर जों जेरावबो थांनाङा नैबेयावहायनो इलेक्टर्स नेमाव बेनिफ्राय जों बेनि गेजेराव माखासे माबाखौ नायखाबाय नैबेयाव दङ भेरिफिकेसन सेल्फ डिटेल्स पलिं स्टेशन फिडबेकखौ आं अलरेडि होखांबाय पलिं स्टेशननि फिडबेकआ अलरेडि होखांजोब्बाय आङो बेखौ होखांनायनि उनाव जोङो नेक्स्ट थायो जोंना फेमिलि अथेन्टिकेसन नैबेयाव लिस्टिं खालामगोन जोङो लिस्ट नैबे फेमिलि लिस्टिं एन्ड फेमिलि भेरिफिकेसन नैबेयावहायनो जागोन दा फेमिलि लिस्टिंखौ जोङो लिस्ट खालामगोन लिस्ट खालामनायाव आं अलरेडि सासे सानै अलरेडि फेमिलि मेम्बार्सखौ सानै एड खालामना दंखायो फादार्स एन्ड मादार बिनि उनाव जायफोरनाखि दङ बेवहाय आङो फेमिलि मेम्बारखौ बेवहाय आङो एड खालामनो हानाय नंला मोनसे माबायावसो बेयाव अलरेडि आङो कमप्लिट होननानै आं बेखौ माबा खालामखानाय जाबाय दा बेखायनो बे रेकर्डआ दङ हिसाबै आङो बेखिनिखौल' बेखौ भेरिफाइ खालामनो हागोन नाथाय आङो बेलेग एकाउन्टखौ इउज खालामनांसिगोन मानो होनोबा आङो अलरेडि लिस्टिं माबाखौ आङो अके खालामखाबाय बा डान खालामबाय आङो माने कमप्लिट एन्ड माने माबा खालामबाय आं दा बेनिखायनो सरि आं बेखौ लग आउट खालामनांसिगोन बिनि उनाव दङ जोङो मोनसे जायनाखि आङो क्रोम ब्राउजाराव इउज खालामनि लगइनाव थांनानै अलरेडि नाम्बार दंखायो नैबे ब्रादारनि एकाउन्टजों आङो लिस्टिं खालामगोन अलरेडि ब्रादारनि एकाउन्ट खुलिखानाय दङ 87407 लगइन खालामनानै सरि double 7403 जाबाय प्रग्रामाव नैबाव थागोन भेरिफाइ डिटेल्स एन्ड कन्स्टेन्ट फेमिलि लिस्टिं एन्ड अथेन्टिकेसन बेवहाय लिस्टिं खालामनोसै एड फेमिलि मेम्बार नैबेयो अलरेडि लासु बसुमतारी ब्रादारनि नामाव दा जोङो फेमिलि मेम्बारखौ एड खालामगोन अलरेडि फादार एन्ड मादार्सनो जाखांबाय दा बिदि हिसाबै सिकिउजि बाजिं खालामगोन आङो CQG
614097 एड मेम्बार नैबेयो बे जाहैबाय वाइफ जागोन ब्रादारनि ओंखायनो एड मेम्बार yes staying आरो एड खालामबावगोन बेयाव दङ ब्रादार जायनाखि CQG 6139393635 बे जाहैबाय ब्रादार yes जाबाय ओमफ्राय आरो दाना आरो बाजिनिबाव CQG 6141011 बे जाहैबाय बेथ' नङा जाहैबाय सिस्टार लागायनोसै आङो एसांखिनि बेनिफ्राय फेमिलि मेम्बार्स एक्सट्रा दंबावो आं बेयाव अलरेडि डान होनोसै मेम्बार एडेड अल फेमिलि मेम्बार्स होनना बुंदों येस आं होबाय ओमफ्राय साबमिट आं बेवहाय एड खालामला जायखौनाखि मोनसे दंबावो बेयो एड जाबावगोन बेनिफ्राय अलरेडि सासेना भेरिफाइड जाखांबाय आं बेखौ बेयाव थांनानै प्रग्रामाव थांनानै नैयाव थांनानै बेनिफ्राय नैबेवहाय फेमिलि भेरिफिकेसन साबमिटेड अलरेडि ब्रादारना जाखाबाय दा नैबेखौ खालामनांगौ दङ भेरिफाइ खालामनांगौ दं भेरिफाइखौथ' मिथिखागौ बोरै खालामनाय जायो भेरिफाइखौ बेनि उनाव जों खालामगोन बे भेरिफिकेसन फैखांनायनि उनाव आनएनरल्ड मेम्बार आनएनरल्ड माने जायनाखि माने उन्दै गथ' जायना माने भट होनायनि सम जाथ'वाखै बिथांमोननि डेट अफ बार्थखौ होजायो ओमफ्राय एज होनानै बेखौ एड खालामनो हायो अब्ला बियो फेमिलि मेम्बार हिसाबै एड जागोन दा बेखिनिखौनो आङो फोरमायबाय दा जानो हागौ नोंथांमोना बयबो बुजिबाय बेखिनिखौ नोंथांमोना 15 अक्ट'बरनि गेजेराव बयबो मावफुंलायो बेखौ आं आसा खालामबाय गोजोन्थों